आंनि अनजाग्रा लोगोफोर उन्दुनायनि सिगां फंनैसो सावरायनाय बेवहाय नोंथांमोन बयखौबो आङो बरायनानै लाग्रोबाय। दिनैनि टपिकआनो जाबाय जेरै जोंनि सोलेरखौ साजायो मोजां नुहोनो थाखाय थिग बेबादिनो जों बयबो गाव गावनि मैखुनखौ मोजाङैनो साजायनांगोन मोजां नुहोनो थाखाय। हिन्जावसा गथ'ब्लाबो सिख्लासाब्लाबो सिख्ला रानायब्लाबो बुरिसाब्लाबो बुरिब्लाबो ओरै फैदोलाय हौवासा गथ'ब्लाबो सेंग्राब्लाबो बोराइसा बा बोराइब्लाबो बयबो सुन्दुरि नायनो मोजां समायना हायनारि महर गोसा बिउटिफुल किउट जाजानो लुबैयो। हिन्जावब्लाबो हौवाब्लाबो एखे। बै समाव जेब्ला आं गिबि खेबनि थाखाय नुजेनो माखासे देरफुनाय गथ'फोर बा सिख्लाफोर खानाया गोजा नङाबा गोमो अन्य गाब गोनां कालार आरो ओरै हौवाफोरनावबो माखासे हौवाफोरना खानायानो जाथिथि गोजा दारियाबो गोजा। बेबादि समाव आं ओरैबादि सानोमोन इसोरा ओरैबादि समायना ओरैबादि मोजां बियो सुबुं माहारिफोरखौ साबसिननिफ्राय साबसिन बिउटिफुल समायना दागासिनो दङ। नाथाय उनावहाय आं मोनथिनो मोनबाय हिन्जावसाफोरनि बा सिख्लाफोरनि खानाय गोजाया नङाब्ला हौवाफोरनिबो खानाय गोजाया दारि गोजाया गासिबो डुप्लिकेट जोबसो अरिजिनेल नङा। आरो आं नुनोबो मोनबाय खोनानोबो मोनबाय आरो नंखागौबो बेनो जाबाय माखासे सिख्लाफोर बिसोरो मा खालामो बिउटि पार्लाराव थांनानै खानायखौ बोजायो। जायफोरना खानाया खंख्रि खंख्रा खेंख्रा खेंख्रि बेफोरखौ सिद्दा खालामहैजायो आरो नङाब्ला जानांगौ जायफोरना खानाया सिद्दाखा बिसोरो थांनानैहाय जायफ्रा खेंख्रा खेंख्रिखौ लुबैयो बिसोर खेंख्रा खेंख्रि खालामहैजायो जानोबो हागौ। दा बेबादिनो गोबां रोखोमनि दङ। माखासेफ्रा थांनानै आं खोनादों मेगन मुसौफोरखौनो हजबजानानैहाय कालार फुनजायोनो आरो खानायखौ वास खालामजायो मोखांखौ वास खालामजायो आरो बेफोरबादिनो गुबुन गुबुन रोखोमनि दङ। आं मोनथिजोबा नोंथांमोनासो मोनथिगौ आरो आं खोनानोबो मोनदों आथिखालावहाय दा बे मुगायाव सिख्लाफोरखौ हिन्जावसा गथ'फोरखौ जोगारहरबाव बुरिफ्रासो बांसिन देलायो होननानै आं खोनानो मोनदों। बिसोरबो खानायखौ बोजाहैयो खानायखौहाय सुजाहैयो आरो रोखोम रोखोमनि बिसोरो बिउटि पार्लाराव थांनानै गावखौनो साजायहैयो मोजां नुजानो थाखाय बिउटिफुल समायना हायनारि जानो थाखाय बिसोरबो हास्थायो। आरो ओरै हौवाफ्राबो जानांगौ गुबुन गुबुन रोखोमनि देलायनाय दङ आं मोनथिजोबा। दा बेफोर गासिबो मोजां आंहा बेहाय बुंनांगौ जेबो गैया आं रावखौबो दुसिया निन्दियाबो। जायफ्रा सिख्लाफोर बुरिफोर गथ'सा हिन्जावफोर आरो हौवाफोर सेंग्राफोर बोराइफोर जायफ्रा देलायगासिनो दङ खानाय रं होजागासिनो दङ होजाबाय था मोजां देलायबाय था आंहा बेवहाय जेबो गाज्रि बुंनांगौ गैया। नाथाय आं बुंनो साननाया बेसो जाहैबाय जेरै नोंथांमोना खानायखौ रं फुनो खानाय सुजायो सिद्दा बा खेंख्रा खेंख्रि खालामजायो गुबुन गुबुन रोखोमनि खालामजायो मोजां नुहोनो थाखाय थिग बिदिनो नोंथांमोनाबो गाव गावनि मैखुनफोरखौ साफा दोननांगोन। आंबो साफा दोननांगोन जों बयबो साफा दोननांगोन। जुदि जोंनि मैखुना साफाब्ला परिस्कारब्ला पियरब्ला जोङो बुंनो थाङोब्ला
खानायबो बोजानांलाया, गोजा गोथांबो फुननांलाया, लावथब लुथब सनाफोरबो गाननाङा, आसानबो गाननाङा, मा देलायग्रा बेखौ खालामनाङा। जुदि नोंथांमोननि मैखुना पियरब्ला, मोजांब्ला, गोथारब्ला ओरैबादि देलायाब्लाबो ओरैबादि समायना हायनारि बिउटिफुल, नायनो मोजां, महर गोसा, किउट बेबादिखौ नुनो थाङो। जुदि हाजार नोंसोरो देलायब्लाबो, लावथब लुथब सना गानब्लाबो, गोजा गोथां गोमो खानायखौ फुनजाब्लाबो, जुदि मैखुना जुदि साफा नङाब्ला, परिस्कार नङाब्ला जानांगौ अखमब्ला बे आइजोआ नङाब्ला बे हौवाया बिउटिफुल बा हेन्डसामबो नुबावनायसो नङा। जायफोरनि मैखुना साफा परिस्कार पियर, बिसोरो देलायाब्लाबो बिसोरखौहाय बिसोरनि महरखौ नायबाय थाब्ला ओरैबादि नायबाय थाथावथाव नुयो। मानो होननानै बुङोब्ला बिसोरनि आखुफ्रा, बिसोरनि बेबहारफ्रा, थाबायनाय जानाय रायज्लायनायफ्रा ओरैबादि परिस्कार। दा बिनि बिसय जानांगौ बाइबेलाव गोबां पदफोर दङ। आं गोबां नागिराखिसै, आं मोनसे नागिरनानै मोनबाय। आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनै आङो फरायथिनानै होनो सानदों। बेनो जाबाय सेथि पिटारनि बिजाबनिफ्राय 3 बालाब 3 सिरि आरो 4 सिरियाव जों फरायबा मोनो। अननानै खोनासंदो। नोंसोर खानाय हेबनानै आरो सना गाननानै एबा मोजां सिफोर गाननानै गावखौनो सायाव साजायनो नाङा। नाथाय नोंसोरनि साजायनाया सिंनि मोजां, माहि जानाय आरो निजोम जिउनि जोरनाय समायनायजों जाथों, जिया इसोरनि सिगाङाव जोबोद बेसेन गोनां। अब्ला नायदो आंनि अनजाग्रा लोगोफोर, बाइबेलाव रोखा रोखा जों खोनासंनो मोनबाय। जोङो बाराद्राय साजायनो नाङा, बिनि बदलै जोंनि मैखुना इसोरनि सिगाङाव समायजानाय जानांगोन। बिदिब्ला फैदो, आं गोलाव खालामला। आंनि अनजाग्रा लोगोफोर, जुदि जोंनि मैखुना थिग नङाब्ला, जुदि जोंनि मैखुना परिस्कार नङाब्ला, जों दिनैनिफ्राय दानिफ्रायनो जों परिस्कार खालामदिनि। जेरै जोङो जोंनि महरखौ, जोंनि बे सोलेरखौ मोजाङैनो देलायो, बेबादिनो जों हागौमानि जोंनि मैखुनखौबो जों साजायदिनि, देलायहोदिनि, जाहाथे जोंनि मैखुना इसोरनि सिगाङाव समायजाथाव जानाय बायदि। हामबायसै आंनि लोगोफोर, बे फंनैसो उन्दुनायनि सिगां सावरायनायखौ खोनासंनायनि थाखाय। आरो जुदि बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै गुबुनफोरनोबो शेयारिं खालामदो, राननानै हरदो, जाहाथे बिसोरबो बेखौ खोनासंनानै जाहाथे बिसोरबो गाव गावनि मैखुनखौहाय साजायनो हायो। जेरै सोलेरखौ साजायो, थिग बेबादिनो बिसोरबो साजायनो, गावनि मैखुनखौ मोजां खालामनो हानाय बायदि। हामबायसै आरो इसोरा नोंथांमोन बयखौबो रोजा रोजा बोर होथोंसै आरो गोजोन हर।